मेङो अरे बैसारिफ्रा हारसिं हारसिं लोंखुमा दोननो जुमायखौ गोरानखौ ओंखायनो रागा जोंदों आङो ओमफ्राय नोंबो लोंगौमोन आंखौ होआखैनोबा लोंगौमोन बेखौ रागा जोंदों रागा जोंदों बोथोराथ' थिगैनो दं थिगैनो अखा हाहां दोमैलु दै फैलां अखा फैलां सान्दुं दुंलां बिदिनो जागासिनो दं मोजाङै दङ मोजांसो मोनदों आं मोजांसो मोनदों बा देग्लायनि बोसोरखौ मा बुंनो सानदोंलाय गोथाव मोजां थांनाय बोसोरना माबायदिमोन आगोलनाया अखा ने हाबाय थायो जिफोरा नाना ओमफ्राय जिफोरा मोनामो गेसाव मोनामलायलाङो देग्लाय बहुद मोजां मोनदों आं अखाबो हादों सान्दुंबो दुंदों दसेबाबो सान्दुं दुंनायखाय जिया सानां नांदों आराम जादों ओमफ्राय दा जेनेबा नोङो रायजोयैनो बेफोरबायदि गायनायखौ मा बुंनो सानो नायजा मालाय गोथाव ओंखारदों गोथाव बयबो गोथाव ओंखारदों ओमफ्राय आराम ओंखारदों ज' ज'नो ओंखारनायखाय मोजां नुदों मोजां मोनदों गोसोआबो सानां जादों आरो मोजांबो जादों गजोब्बाय मा जाहैबाय ना आंथ' बारा माने मावनायनि हुदाबो गैया बारा हाया जा नैबेयाव फंबायमोन दं सानैसो बाब जिरायलाय बिसोरो फाग्ला फंबाय नैबे सासे फंबाया नै मेंनो रोङा माने बे सासे ओमफ्राय नैबे सासे दं एसे नै बेबो होथारबाय मेंनो रोङा माने बिसोरो आसुरित मेङाखै मेंथ'वाखै बिराद फाला माथोसोलाय हाखावथारो ना मोजां मोना बायदि मावनो सान्दुं गोसाफ्रावलाय माथो आं बिराद बायो उफाय गैया मावथारालाय मा जागोनब्रा बायना जानांगोन आरो बायना जानांगोन खामायनांगोन ना उफाय गैया वा जोंनिखौहाय मोदला मोदलि दसे हाया गायस्लाबनो हाया अब्लाबो जेनेबा थांनाय बोसोरनिख्रुइ साबसिन गावब्राना खदालखौ नायदो दे माबायदि बेना खदाला गुस्थि जिनायसो ना मावग्रायालाय आं गोदोनिफ्राय मावग्राखामोन मावनानै जाग्राखा आङो ओमफ्राय मावै मेंनाय मोनबाय बोरायनायखाय बाबाय आं बोरायबाय खदालाबो बोराय जाबाय बोरायबाय देग्लाय बोसोराव मा बुंनो सानो बोथोरखौहाय देग्लाय बोसोरावथ' बोथोरा गाज्रि नंद्रायामोन मोजांथारमोन नाथाय मा खालायनो आंखौसो सिन्था खालायनो आरो मानोबा बिदि मावसोमबाय थानानै थाब बोरायबा फिसाफ्रा देराखै दा मावाबाबो फिसाफोरनो ओंखामा ओंख्रि ओंखारगोन दस्रा खामानि मावबा माइरं मोनगोन ना मोना बेखौ सिन्था खालायनो मावसोमबाय थाथारो आरोखि बेनो आरो आंना खामानिया मावनाय खामानि जेनेबा बोथोरखौ मा बुंनो सानो बोथोराथ' थिगैनो दं बर्थमान दाबो साननैसो माइ लामनो होयो ओमफ्राय गायनोबो सुबिदा होदों ओमफ्राय मानसिया माबाजों मिलायनांगौ आरो टाइम टेबोलजों मिलायनो रोंनांगौ जेनेबा रायजोआवनो जेनेबा दिनैहाय 3 नं दनसुपुर गामिया रायजोयैनो गासिबो जेनेबा ज' खेबसे माने बोसोराव खेबसे गायो बिनि सोमोन्दै मा बुंनो सानो जोंना बे बोसोराव खनसे गायनाया मोनसे इन्टारेस्टलाय फुरथि गामिनि रायजो राजा मोखां नायलायलाय ओमफ्राय जोङो बिदिनो जुमाय खलासि लोङो साहा लोंग्राया लोङो बाथोन जानाया जायो फुरथियाव जोङो फुरथिजोंनो माने आदि सादि होआ आरो रायजोआनो गायो जाहैबाय माने दैज्लां बोथोराव माने गावबा गाव खामानियाव बिराद मुखुब नालाय नुलायलाया ओंखायनो जोङो रायजोयैनो ज' खनसे गायनानै फुरथि खालायनानै खानाफोरबो जास्रांलायो आरोखि होमबाथ' माने गोजोननाय बिराद मोनोना बिदिनो आरो उफायथ' गैया बेयावनो मोजां गाज्रि रायलायनो मोनो मानि रागा जाखो र' दसे मानो रागा जोंखो है मा खारखोब्रा एन्जर है नाङालै थाथों नों मा बुंनो सानो देग्लायनि बोथोरखौहाय सेमोननि बायदिसो देग्लायबो सेमोनना माबायदिमोनबा ओमफ्राय जेनेबा बेफोरबायदि रायजोयैनो ज'यै खामानि मावनायखौ नों माबा बुंनो सानो आं बिराद मोजांसो मोनो ज' आदसा मोखां नुलायनायखाय इन्टारेस्ट मोनो आरो ना माबा लाबोदों मेङो बैसारिफ्रा हारसिं लोंखुमा दोननो जुमायखौ गोरानखौ ओंखायनो रागा जोंदों आङो ओमफ्राय नोंबो लोंगौमोन आंखौ होआखैनोबा लोंगौमोन बेखौ रागा जोंदों बेनिफ्राय नै आनै बोथोरा माबायदि बोथोराथ' थिगैनो दं थिगैनो अखा हाहां दोमैलु
दै फैलां अखा फैलां औ सान्दुं दुंलां औ बिदिनो जागासिनो दं जागासिनो दङ मोजाङै दं मोजाङै दङ अ मोजांसो मोनदों आं मोजांसो मोनदों जिफोरबो लामनोबो मोजां जादों मोजां जादों रानदों औ अखा हाबाय थाबाथ' 12 मास अखा हाबाथ' गैखाला जिफोरा सेवो औ राना औ बिदि जायो ओमफ्राय देग्लायनि बोथोरखौ मा बुंनो सानदोंलाय गोथाव गोथाव मोजां मोजां थांनाय बोसोरना माबायदिमोन आगोलनाया अखा ने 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 हाबाय थायो जिफोरा नाना औ ओमफ्राय जिफोरा मोनामो औ गेसाव मोनामलायलाङो औ देग्लाय बहुद मोजां मोनदों आं अखाबो हादों सान्दुंबो दुंदों दसे दसेबाबो सान्दुं दुंनायखाय जिया सानां नांदों सुना दोननायफ्रा रानदों आराम जादों ओमफ्राय दा जेनेबा नोङो रायजोयैनो बेफोरबायदि गायनायखौ मा बुंनो सानो नायजोआ मालाय गोथाव ओंखारदों न'थाय गोथाव बयबो गोथाव ओंखारदों ओमफ्राय आराम ओंखारदों ज' ज'नो ओंखारनायखाय मोजां नुदों मोजां मोनदों गोसोआबो सानां जादों आरो मोजांबो जादों ओमफ्राय फैगौ बोसोराव बिदि ज' ज' लाजानो लुगैना लुगैया आंखौसो मिनिहरदोंगासिनो नोंसोरो मानोबा बिसोरो मिथियालै बिसोरो फैगौ बोसोराव बिदि माने ज' ज' गायनायखौ लुगैना लुगैया नोंलाय लुगैयो आं बिदि गोथावबासो मोजां मोनो मानसिफोरा गासिबो ज' ओंखारनांगौ हौवा हिनजाव ज' ज' गायनांगौ ओंखारनांगौ धाम धुम गायनांगौ फुनांगौ फुरथि खालामनांगौ जानांगौ लोंनांगौ ओमफ्राय गोदो नोङो जेनेबा बै समावहाय नोंथ' जेनेबा नाबामोन नालाय नोंसिना बै समाव माबायदि गायोमोन जोंना बिदि नायजा गायाना नायजा गाया माबा आदिसो होयो आदिसो होयोमोन आरो आदिसो होयो नायजा बिदि ज' गाया जों बायदि गाया आगोलाव ओमफ्राय नों दा जेनेबा बेयाव फैनाय हाबा जाफैना खै बोसोर जाखो होनदों आं मिथिया बावबाय हाब आंनानो गथ' गंनै जाबाय एफा बोसोर जाबाय आङो बेसे जाखोबा मिथिला सासेना आंजों समान जाबाय आरो हौवायाबो आंजों समानानो जाहां जाबाय दा गोसोआव गैला आं मिथिलाहाय मिथिला हेल्ल' गुरु होमबा बोथोरा मोजां ना मोजां थिगानो आब' मा खालामखो दैलांदों दैगांबाय बोथोरखौ मा बुंनो सानो देग्लाय बोसोरावलाय देग्लाय बोसोराव बोथोरा मोजांथार माबाफोर नाम दोनगोन नामा नों देग्लाय बोसोरनिखौथ' बुहुद मोजांखौनो दोनसै माबायदि नाम दोनगोनबा नामखौ आं नामखौनो बुंनो रोंलाहाय जायखिजाया मोजां आरो अखाबो हादों सान्दुंबो दुंदों बिराद मोजां आरो ओमफ्राय जेनेबा नैबे दिनैनि खोथिया फुनाय बे जेनेबा गाबोन गायनाय बोसोरावथ' जेनेबा खेबसे खेबनैल'सो जायो नालाय बिनि सायाव नोङो मा बुंनो सानो जोंनिया बे बोसोराव खनसे ओंखारनाया बोसोराव खनसे ओंखारनायाथ' मोजाङानो मालाबाबो गामाखालिबो बिदिनो ओंखारबाय थाखायो नालाय रायजोयैनो जमा गायो मोखां नायलायलाय आरो ओंखारबायबो थानो मोना नालाय ओंखायनोथ' ज' ओंखारनानै ज' गायबा गासिबो मोजां आरोखि जेनेबा फैबाय थानाय समाव बेफोरबायदि ज' ज' गायलांजानो लुगैना लुगैया लुगैयो बिदिनो जों जोबनानै थैजासिम बिदिनो जमा जमा गायलांबाय थानो मोन्थों आरो सिन्था जादों नामा राबिला माथो दुखु थांबा थांनो माबायदि माबा मोनसे सानदों नामा नोंलाय सिन्था जानांगौथ' गैया माने गाबोन रायजोनि माइ गायगोन नालाय बेखौनो दैयाबो मोजां थोजोबा बेखौनो एसे गाबोन बोथोरा मा खालामगोन बेखौनो माने साननाय जादों एसे आदसा बोथोरा अनोब्लाथ' जागोन बोथोरा मा खालामो गामाखालि बोसोराव अनोमोन बुहुदनो मोजाङैनो मोजां गायनो हायोमोन बेखौनो भगबानाव माने एसे प्रार्थना बिदों आर'ज गाबदों आरो ओमफ्राय आफा बोराइ बाथौनाव दा नोङो मा बुंनो सानो जेनेबा थांनाय बोसोरनि बोथोर आरो देग्लाय बोसोरनि बोथोर बिनि सोमोन्दैहाय थांनाय बोसोरावथ' आं बारा मोजां मिथियासै जाहैबाय थांनाय बोसोराव आं गायनो मोनाखै माने मा लाखो मा लाखो सना बुस्थु मा बुस्थु बेलाय सान्दुं गोसानि एसे जाल दानगारनायनि लादोंमोन जाल दानगारनायनि मा बुस्थुआ जाल दानगारो बेफोरबायदिनो पलिअ आदसा बेफोरखौ लायाबाबो जाया जोंना बर'नि पलिअआ बिराद मोजां खोथिया फुगोनखौसो सिन्था खालामगासिनो दं आं माब्रै फुनो हागोन ना हाया दैयाबो गैया हनै गायनायाथ' जाबायमोन ट्रेक्टर सोनायाबो थिगानो जाबाय आंनिबाथ' गायहोनायाबो स्रासै नामा गारबायलै आं नंगौना दसे फुनानै
बे जाहैबाय नै जोंहा 3 नं दंसिपुर गामिनि रायजोनि दिनैहाय खोथिया फुनाय गाबोननो गायसिगोन माने ट्रेक्टरजों हालेवनानै जों हौवाफ्रा नै बेयाव गासिबो माने आलिखौ ख्रि ख्रि खोना होबाय मानो होनना बुङोबा ट्रेक्टरजों हालेवबाथ' आलियाथ' थाया नालाय बेखायनो हौवाफ्रा आलि खोबाय माने हौवाफोरा आलि खोनाया एसे माने थाब जायो खिन्थु हिन्जावफ्रा दा खोथिया फुदों बिथांमोना माने सान्दुङाव गोसायाव खिन्थु बिसोरो दिनैहाय दा मोनाजासिमहालागै हागोन हाया बेखौ बुंनो हाला खिन्थु खोथियाबो फुनो बिराद गाज्रिथारनो बुंदों आरोखि बेखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननो बेखौनो एसे दिन्थिबाय दे एसे दिन्थिबाय आङो नोंथांमोना मा बुङो नायनानै माबायदि मोनो